खुलुमबाय। दिनैनि बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि रादाबखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। दानिया रादाबखौ जोबजासिम नायलांदो। सनितपुर जिल्लानि थेलामारा दख'रानि सिङाव थानाय खमारसुबुरि गामिनि बिफा कमल दैमारि आरो बिमा सनास्रि दैमारिनि फिसाज्ला अंकुर दैमारिया निट आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय आरो औवाबारि गामिनि प्रफुल दैमारि आरो पद्मनि दैमारिनि सासेल' फिसाजो हायनास्रि दैमारिया CLAT आनजादखौ उथ्रिसारनो जानो हानायखौ खबर लाहैनायजों लोगोसे गांसे आर'जलाइजों जिल्ला एबसुनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारि बेजों लोगोसे दख'रानि बिबानगिरि बिथांमोनहा बरायहैनाय जायो। दिनै 18 जुन मुलुगनां बिफा सान। दिनैनि बे गोथार मुलुगनां बिफा सानाव बिटिआरनि CEM प्रमद बर'आ गासै बिफाफोरनिसिम टुइटारनि गेजेरजों गाहाम हामलायथि बावहरदों। नागालेन्डआव बिस गोनां ना जानानै सा 43 सुबुंफोरा गोब्राब लोमजाना जिल्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। आसामनि करिमगन्ज जिल्लायाव थांनाय 17 जुन खालि सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ प्रिय रन्जन दास होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया करिमगन्ज जिल्लानि राताबारियाव बियाबाव जादों। आं हाग्रामा महिलारिनि थाखायनो दिनै राजखान्थियाव आगान होनांबाय। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि CEM प्रमद बर'आ।